आदा एल'ग्रा सार हायदोब्रा जोंहा मालाबा उदालगुरिनि स्राय लोगो हमनानै एल'लायनोसै मालायफ्रा बैसागु बोथोरनि जरा जरा बावखुंग्रि हाजोआव गाखोहैयोबा जोंहा सानैजों उदालगुरियाव लोगो हमनानै एल'लायगोन ना खबर हरदो दे मालाबा जोंहा सानैजों खोनाबायना लोगोफोर हौवाफोरनि आखला माबायदि मिथिगौना नोंसोरो जि जौ लोंनोसै जौआ लोंनानै फेनोसै फेखांनायनि उनाव लोगोजों लोगो हौवाफोर गोजा मा सावरायो मा रायलायो सोरबाया हिन्जाव लोदो नांगौ सोरबाया हिन्जाव फिसा नांगौ रांख्रेब ख्रेब नांगौ सोरनोबा एक्सेल नांगौनो सोरनोबा एस साइज नांगौनो सोरनोबा एल साइज नांगौनो बेफोरनिल' रायलायो हौवा माखाफ्रा आसरितसो जि गाव गावनि बिजिखौ बिराद रायगोन आरो बखिगोन ओमफ्राय गुबुन सासेया नोंनियासो साबसिनलै नोंना मोजांथार बेफोरबायदि आसरित मोना हौवा माखाखौ निजानि हिन्जावआ जेसेबांखि गावदां गुफुर गावदां साइज जाया मानो मालायनि हिन्जावखौ मानो मोजां मोनोथाय भगबानासो मिथिगौ आरोना निजानि हिन्जावआ जेसेबांखि नायनो मोजां जाया जाथों थेवब्लो गुबुननि हिन्जावखौ हौवाफ्रा फसायनानै थायो दे सिं सिङाव बुङासो लोंबा ओंखारो ओमफ्राय बिसिनि खुगानिफ्राय लोंबा बखिनानै लाफ्लाङो नोंसिनासो बेवाया गुफुर गावदांदांथार बेफोरबायदि बखिनानै लायो मिथिबाय सोरनोबा एक्सेल नांगौनो सोरनोबा एस साइज नांगौनो नांगौ मानिलाय अबाव मोनजोबनांगौ जाखो दे जों निजाथ' दानानै लायाखै महर मुस्रि मानसिनि देहाया जेनेबा जानाय लोंनायजों एखमबा फुं एखमबा हामो बे फान्थाव गरमफ्रा गावसिनानो फान्थावा गरम बारा हिट जालाबायनोसै गोदाव सोराव मा लिरगोन मा लिरा गाज्रि कमेन्ट हरलाबायनोसै आरो इनबक्सआवसो दाबुंसै बाजै नोंनि माल बायदिसिनाखौ हरबा लाइक शेयार खालामगोननो मागोननो बायदिसिना बेफोरनोलायनो मालायखौसो बुजायनो फैदों गावसोरनो फान्थाव गरम जालाबायनोसै सरलपारायाव लं थं दुगैलाबायनोसै नों लेखा फरायनायथ' फरायनाय आफा देलाय इंराजि बुंलाय आपेल आंगुर ब्रादार फादार इनल' सिस्टार दथार सान बयफ्रेन्ड कम्पिउटार टमेट' आं बिराद फरायनो रोङो आफा सावगारि नायै नायै लामाफोराव गोलैनाय लेखाफोरखौ खनखांनानै बिराद मोजां फरायबावोसो आङो लेखा नुबानो बिराद फरायलाबायनो गोसो जायो आफा आंहा नुबाय बुरै नोंहा बे लावथिखौ मादा जाबाय थायो बेनाबाथाय बेबायदिल' बे लावथिजों बे सैमानि फिसाखौ दामामोनब्ला बेबायदि लेखा गोरों बिहामजो मोनगौमोन नामा आङो ए बिदिब्ला आफाया आंखौ बिहामजो गनायबाय नामा औ बिहामजो गनायबाय आङो